खाया बे आं दाउजों जानो मोजां मोना आंहा मानै फिसाजो मासे फिसा मासे लोगोफोर बे दुरुंखौ बारनानै एकदम हस फैबाय आंनाव बिराद गुसु नुवाखै निहिरा ओमफ्राय दासो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसां र' मेंजोब्बाय दहायनिफ्राय बारनानै एबार बारनो हागोन ना हाला नायदो नोंथांमोनहा वाइट जानायखौ गोथानसैलै नारनजोबसैलाय मादैया गोथाव जानायखौ हेल' लोगोफोर नै मादैया मैगं थिलियाव फैलायबाय लाफा लावजोब्बायहाय नै लाफा भाजा जायोना मैद्रु जायो लाफा लावजोब्बाय नै थेंनो ओमफ्राय आं मुलासो लांनो फैदों लोगोफोर मुलाजों अनलाजों जानो नागिरदों लोगोफोर दिनै मादैया अनला जायैया जि गोबाव जाबायमोन ना अनला जानोसैलाय आंना टमेट'आ देरहांबायमोन ओमफ्राय बे निहिरजों मरिगेलासो जानोसै कि खान्दुरि बा खान्दुरि महारानी देख मुक्ता एखान देख जा सुन्दरिखा फाग्लिया खाथिनि बिहारि गथ' नै बिसिना नङा जोंनाव थाहैनो सिथ्ला सिबनो थानो जोंनाव बिमा खारजाबाय सिबाया अन्थाव बाथावनो बिफा बिबै दं बिमायालाय सोरबा बोरायजों खारफालांबाय आरो माथो होनबावनो आरो आंजों बुजानो गिनानै फैला मानसियानो असली नाम था क्या असलो हाँ सनिता की सनिता नै अल दरनैसो होनसै ओमफ्राय मुला दरनैसो अल दरनैसो ओमफ्राय आलु दरसे होनानै अनला माखा जानोसैलाय मादैया फान्थाव भाजा लागायलायबाय लोगोफोर बिराद गोथाव मोनो आं फान्थाव भाजा अनलाया नै माबा माबिफ्रा गासिबो रुइजोब्बाय माबा माबि रुइदेरनानै माबा माबि खालामना माबा माबि होनानै खांनोसै नै अन होनसै माबा माबि होनसै माबा माबि माबानोसै खांनोसै आंना बिदिसो अनखौ दैजोंसो उरो लोगोफोर मैद्रु लागायलायबाय मादैया मैद्रु गराय गांसो नै अनलाया गलदब गोदौथारबाय ओमफ्राय नै सामब्राम बिलाइ होग्रोनोसै आं ओमफ्राय दसे उनाव दुन्दिया होनोसै रुनायखौ देखायलायासै आङो नै आंहा दाउनि बिदै खारगुलायबाय मानसियानो दाउनि बिदै दाउदै दाउनि फिसा दाउसा दाउनि बिमा दाउमा लानाया गिदिं लान्दि दाउब' खि बायदि सुनै राजानि खिनि लोगोफोर रुनाय मानाय देखायलायासैना आङो लोगोफोर नै आंना अनलाजों मुला गुन्द्रुजोंआ रेडि जाबाय नै जानो नै ओमफ्राय बेखौ सिफ्लेनानै लाबाय दाउदै दैनै बानलु सावनाय फान्थाव भाजा मैद्रु रेडि खालामलायबाय आरो मादैया जानो हेल' मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय नुखाबाय ओंख्रिफोरखौथ' आक्रमन होथारनोसै ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला अननानै दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय गुसुआनो खोमा थाल मारिलायदोंहाय आंहा रायलायनायानो माबा दलबादि ग्रुमसो खोनाफिनलायदों अनला गुदुं खलायनाय ओमफ्राय नै टमेट'खौथ' नै बिदि गिदिर नङाबानो जानो मोजां मोनो आदैनो हरबाय आं एसे ओमफ्राय आं हालहानोसै बिदैखौ लाग्रोनांगौलै एसे टमेट' बिदैखौ थोरसियावनो
उदै मोनसेयावनो थांखागोनबा बेखौलाय माथो आलदा जुदा जालायबाय थानोसै महाराजा खाना लोगोफोर दिनैबो बेदर गैया मालाय मा जानो मादैना गासिबो महाराजा खाना खिन्थु आं बुंनो सानो हो आङो भिडिअआवल' बिदि बुरजा जाया आंना ओंख्रिफोरखौनो आं बिदि माबा भाजा खालामलाय माबा बाथोन खालामलाय दा मेसेङाव आं बाथोनखौ खम जायो सिफ्ले सिफ्ला जायो नालाय ओमफ्राय दैलाङाव खिन्थु सामफ्राम बाथोनानो जाखायो फ्राय थ' बिदिब्ला आं सावरायबाय थाला लुगैनो हाथाला माखौ जाखोसो जाबाय अलाबो बिराद गोथाव गोदै मोदोमलायखायो खुनु हासार बासार गैला नालाय गोदै जायो बानलु सावनायनो नालाय मादि खालामदों मादैया इउटुबनि एक्ट्रेस जानानै ओंख्रि ओंखामफ्रां खामग्रा जाजोबबाय मानो हारसिंनो खामानिजों लोगोसे भिडिअ खालामलांखाबाय थानांगौना अबेखौबा मावोबा अबेबा थालाङो माथो होनबावनो फान्थाव भाजा मुझे अंडा खाना ज़्यादा पसंद नहीं फिर भी खाएगा अभी आं दावदै जानो मोजां मोना बारा जाबा जानो हायो ओमफ्राय बारा इन्टारेस्ट मोना फान्थाव भाजा होनबाथाय फाग्लि जानाय बायदि मोनखायो आं गोथावखौनो मानो फान्थाव भाजा मोजां मोनथाय आं मिथिया फान्थाव बाथोन फान्थाव भाजा फाग्लि जाखायो उन्दैनिफ्रायनो मोजां मोनो आं ओमफ्राय दाबो बुरैलायबाबो मोजां मोनखाया सोरबा सोरबा बैसोजों लोगोसे माखौबा माखौबा बालाङोना खिन्थु आं बिदि जायाखै आरो उन्दैयावबो जि गोथाव मोनोमोन आं फान्थाव भाजाजों जि जायोमोन माय फेभारिट फान्थाव गोथावानो गोथाव गासिबो गोथावजोब लोगोफोर दिनै ओरैबायदि खुवा खुदोंना ओमफ्राय दाबो जेबो खाराखै 9:30 जालायनोसै थेवब्लाबो खुवायानो दाबो खाराखै ओरैबायदि खुवा खुदों दैयाबो गोथावथार
जालाय बेखौ जालाय बेखौ जालाय अल बेदरजों अनलाजों गोथाव मोनजाथारो आङो मालाया माबादि मोनजायोथाय गोथाव मोनजायो आं जि गुदुंखा दाबो अनला ओंख्रिया थाब सुनो रोङा दे आलुआबो जादों बानलुखौ नङा बेगरल' ब्रे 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 आहा बांद्राय बेगर ब्रे ब्रे बानलुखौ जानो बायो ख्रेब ख्रेबनो दा बानलुखौ दा मोजांखौ लानानै फैलाय सिरि सिरि गोलाव गोलाव बिदि थुमफ्रा थुमफ्रिखौ दालाबो आं बायदिखौ नों बायदि गोलाव गोलावखौ लाबो बालें बालें आंना बोराया गोलावथार गोजौ गिदिर ओमफ्राय गाव बायदिखौ लाबोनो थिनदों आं बायदि गायदे दे थुमफ्रुफ्रुखौ दालाबो बेगर ब्रे ब्रे जायो मिथिबाय आदायाबो खाथियावनो जादों नालाय सावरायलायदों आरो ओं होनदोलाय थेरलायनो सिबाय आंखौ दागाबो आङो ओं होननाया बेना थेरगुलायना जा मैसो बेरहान बादि गाराङा बेना मैया बेदो होनबाय